सिगाङावनो आङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनो सानदों। बेखौ लानाय जादों रमारि 14 14 आरो 15 सिरि। Let me read Romans chapter 14 verses 14 and 15. फोरबो जिसुजों खौसे जानानै आङो मिथिबाय, मोनसेबो जानाय मुवाया खालाय नङा, नाथाय सोरबाया माखौबा खालाय होननानै सानब्ला बे बिनि थाखाय खालाय जायो। नोङो बबेबा मुवाखौ जानानै नोंनि फंबायखौ दुखु होब्ला नोङो अननायाव थाबायनाय जालिया। जानायजों नोङो गावनि फंबायखौ आद्रि दाखालाम, मानोना बिनि थाखायबो ख्रिस्ट'आ थैबाय। बेवहाय लिरगिरिया लिरदों जे समाव जिहुदी खृष्टानफ्रा गुबुनारि खृष्टानफोरनि हारिमुनि जानाय बेदरखौ नेवसिगारदों, मानोना बिसिनि जानाया खालाय बिसिनि थाखाय जादों। बिनिखायनो बेवहाय लिरगिरिया लिरदों, रावबो गुबुन हारिमुनि जानायखौ लानानै नेवसिगारनो नाङा, बिसार खालामनो नाङा आरो गुबुनखौ ब्रा ब्रा खालामनो नाङा, मानोना बिसोरखौ इसोरा नाजावखाबाय आरो जिसुआ बिसोरनि थाखाय क्रुसाव थैबाय। बिसोरनि थाखाय जिसुआ अनखांनानै क्रुसाव थैबाय आरो बिसोरनि पाप आरो गासै गाज्रिफोरखौ उदांस्रि होनो थाखाय बियो बिसोरनि थाखाय थैबाय। बेनिखायनो जों जायफ्रा जिसुजों खौसे जाबाय, जों रावबो गुबुन हारिमुनि जानाय लोंनाय, मोसानाय मुसुरनाय, थानाय बेफोरखौ लानानै जोङो नेवसिनो नाङा। जोंहा नेवसिनायनि मोन्थाय गैया, मानोना जिसुआ हारिमुखौ सिलिंखार खालामनो थाखाय फैयाखै। बेनिखायनो जों जायफ्रा बेजों खौसे जाबाय, बे हारिमुआवनो थानानै बे हारिमुजोंनो जोङो इसोरखौ दाव दाव खालामनांगौ आरो गुबुनखौबो गावसिनि हारिमुआव थानानै बिसोरखौ इसोरखौ दाव दाव खालामनो थाखाय जोङो हेफाजाब होनांगौ। आङो बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय। हामबायसै।